हावलिनि 64 नं एसएसबी आरो हावलि पुलिसनि जथायै सेबनायाव नंखाय रांनि नटजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ जयनाल हक चौधुरी होनना मिथिनो हादों। मोनसे स्रोथुलुंनि बिथा खालामनानै 14 डिसेम्बर रबिबारखालि सानजौफुनि समाव 64 नं एसएसबी जवाननि कमान्डेन्ट अनुज कुमारनि दैदेननायाव हावलि पुलिसनि हेफाजाबै जनिया हावलि रडआव सेबनानै गंसे लाखिनानै दोननाय इ-रिक्सायाव गांसे गोसोम प्लास्टिकआव नंखाय रांनि नटखौ मोननो हायो। AS15GR0531 नम्बरनि इ-रिक्सायाव हमनो मोननाय नंखाय रांनि नटआ 1,24,500 होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। नंखाय रांनि नट फालांगिजों सोमोन्दो थानायनि दायाव हमनो मोननाय 55 बोसोर बैसोनि जयनाल हक चौधुरीखौ बरपेटा जिल्लानि बन्दिया गामिनि होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं नंखाय रांनि नटजों लोगोसे इ-रिक्सा आरो हमजानाय जयनाल हक चौधुरीखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय हावलि पुलिसनो गथायो। बे बिथिङाव बांसिनै मिथिनो थाखाय हावलि पुलिसआ गोख्रोङै संदानगासिनो दं होनना मिथिनो हादों। हावलिनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब। মই আৰু স্কুলৰ আৰ্ট স্কুলৰ ছোৱালী লৈ আহিছোঁ 3 জন। বৰপেটাৰ নামছে সি কৈছে যে মোক অলপমান আউট দিয়া দাৰ্জনত আৰু মই যাম অলপমান ৰখা আৰু মই যাম এইটো ইভাগে দেখিভাগে উঠি গৈছে। অৰিজিনেল দেখা নাই ভিডিঅ' লৈছে।
What?